हेलो लोगोफोर गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो सिगां बरायग्रोनाय थाबाय। दिनै आं ओरैबायदि भिडिअ लाना फैदों मानो होनबा जेनेबा सेरजानि टिउनखौ बोरै बानायो जेनेबा सेरजाखौ जेनेबा G स्केल F शार्प स्केल F स्केल बेयाव बोरै बानायो आं दिनै बिनि भिडिअ लाबोदों। माने माखासे मानसिफ्रा बिदि भिडिअ लाबोनो थिनबाय थादों आंखौ, माने सेरजानि टिउन बानायनाय भिडिअ लाबोबाय था होननानै लाबो होननानै, बेखायनो आं दिनै बेखौनो लाबोनो सानदों। ससे बारा गोलावबो नङा। आं दिनै G स्केलखौ जेनेबा बोरै बानायो, नटखौ बोरै बानायो बेखौ आं सेरजानि नट बानायनायखौ आं दिनै लाबोगोन, खिथागोन। दा नोंसोर नायलांबाय था। जोंनो सिगांग्रो गोरलै बानायनो थाखाय जोंनो मोनसे एप्सनि गोनांथि जागोन। एप्स लाखिनांगोन जों सिगां। दा नों बे एप्सखौ अनेकखौ बाहायनो हायो। जेनेबा आं माने बायलेन टिउनार एप्स। दाना बिदिबा थुदो नायलांनोसै जों बोरै खालामो। मा लाखिग्रोनांगौ सिगांनो जोङो प्ले स्ट'राव हाबलांदो। प्ले स्ट'राव हाबनायनि उनाव जोङो सार्चआव थुदो। सार्चआव थुनानै जोङो नैबेयाव सार्च खालामदो। जोङो माने बायलेन टिउनार अनेक फैगोन आरो जेनेबा जोंनि बायलेनजों माने सेरजानि एसे सेम जायो नालाय, जेनेबा माथ्र उल्थाल'सो जायो। बेखायनो जोङो बायलेन टिउनार लिरदो। जेनेबा नों दस्राबो लिरनो हायो, टिउनार एप्सबो लिरनो हायो। जेनेबा बेयाव आं बायलेन टिउनार लिरो। जेनेबा बायलेन टिउनार। दा नोङो बायलेन टिउनार होनानै नैबेयाव गाहायनियाव सार्च खालामदो। जेनेबा नों सार्च बाटनाव सोदो, सार्च सोबाय। बिनि उनाव नोङो एसे नैबे गासिबो बेयाव नों गासिबो बानायजोबनो हायो आरो जेनेबा बेयाव मिलायजोबो गासिबो। नों बेजोंबो बेखौ इउज खालामनो हागोन। जेनेबा बबे मोजां बबे गाज्रि, आं नैबेखौ इउज खालामो। नों एसे गाहायजों थांदो। गाहायजों थांनानै नैबेखौ 10 MB। दाना नैबे 10 MBखौ जों टाइप खालामदो। टाइप खालामनायनि उनाव इनस्टल खालामदो। नैबाव दा जोंना एप्सआ डाउनलड जाबाय। दानिया बेखौ अपेन खालामसै जोङो माबायदि। दाना अपेन खालामनायनि उनावसो जागोन आरो जेनेबा दानिया बेयाव आलदा दङ। नै दा गाइड दं, सेटिंस दङ, टिउनार दङ। दा जों टिउनाराव थुनांगौ। टिउनाराव सेरदो। बेनि उनाव एलाव। दा जोंना नै जाबाय। बेयाव नोङो गिटारबो बानायनो हागोन। नोंहा बेवहाय EADGBE नों बेवहाय गिटारबो टिउनार खालामनो हागोन, सेरजा खालामनो हागोन, खाम हागोन, दुरगिबो हागोन। बे सिस्टेम आरो बेवहाय गासैखौबो हाजोबगोन। बेवहाय गासैबो इउज खालामनो हागोन। जेनेबा दा बेखौ जोंथ' सेरजासो नांगौ नालाय, जों दा सेरजानि टिउनार। जोंनो सेरजायाव मा नांगौ जों बेखौसो बानायगोन। जेनेबा आं दा नोंसोरनो G स्केलाव बानायनो खिथागोन। G स्केलाव जोंनो मा नांगौ? G नांगौ, ओमफ्राय D, ओमफ्राय G, ओमफ्राय जोंनो E नांगौ। E गिदिर। दा जोङो सेरजा लानोसै। नायलांबाय था। दा आं सेरजा गंसे लाबाय। नोंसोर नायलांदो बोरै बानायो। जोंनो फार्स्ट टाइम आं खिथागोन नोंसोरनो। जोंनो नैबे फिसा दंना, जोंनो नैबेयाव जोंनो G स्केलावबा D नांगोन। D बे फिसायाव D नांगोन जोंनो। बिनि उनाव 2 नाम्बार जोंनो मा नांगौ? G। जोंना बे मेजर। जों बेखौ ट्रेडिसनेलाव मेजर होननानै बाहायो। जेनेबा मेजर गेजेर होननानै। जेनेबा दा जोंनो बाव नांगौ G निफ्राय जोंनो नांगौ बै फिसाजों नैबेजों एखे जागोन खिन्थु D। ओमफ्राय बिनि उनाव गिदिरखौ जोङो बेजोंथ' एखे जानांगौ। जेनेबा बेबो G नालाय, बेबो G जानांगौ आरोखि। ओमफ्राय जों ट्रेडिसनेलाव Eआवसो बाहायो। जेनेबा E बानायनांगौ जोंनो। E बासो मिलायो। दा जों बेखौ E बानायगोन। दानिया नायलांदो बानायनोसै। बोरै बानायो नै नायदो र'। नोंसोर नैबे मबाइलाव खारनायखौ नायबाय था। मोजाङै फारि नाय, माने बुजियाबो जानो हागौ। फार्स्ट टाइम जोङो
दा बे दिस टिउन दे बे टिउनाव गैया टिउनाव गैया मायदि गाबो टिउनाव थानाय मायदि गाबो नोंसोरो थाल लाबानो जाबाय बे टिउन गैया दा जोंनो फार्स्ट टाइम फिसानिफ्राय जों उल्था बानायनोसै फिसानिफ्राय फारि फारि दा फार्स्टआव फिसायाव नांगौ जोंनो डि जि स्केलाव किन्तु बारा थांनो नाङा दे -20 30 गाहाम थांनो नाङा जेनेबा ओरै माइनास ओरै प्लासआवबो 20 30 थांनो नाङा जों जास्ट जेनेबा प्लास 10 आव दोननो हायो जेनेबा बेखिनियाव दा नायदो 0 एकदम 0 सिदा दोनबा मोजां जायो 0 बा एकदम मेजर जाबाय जोंना जाबाय नै 0 नि ओरै माइनास थांनो नाङा दे एकदम 0 नि नांगौबा प्लासखौ थाङो एसे 0 नि माइनास थांनो नाङा दा दोंसेया जोंना जि बे डि जाबायना दानिया जि बेखौ आस्ते मारिलांबाय था फारि फारि जों बेखौ जि होनबासो दोनगोन जोंना बेबो जाबाय नै दा बेबो जि जाबाय दाना दोंनैजों नोंसोर खोनासंदो माबायदि जाखो नट नाङा माबायदि गाबो नट नाङाखै र' बे रुमफिनबाय नै दा बे नटआ नै जाबायना माबायदि गाबदों खोनासं ब्रें गाबबाय दाना जोंना नैबे दोंनैया जाबाय दानिया नैबेयाव बारबोदों दोंसेयाव बे मा जानांगौ डि नै बेबो डि जानांगोन बे दोंसेयाबो डि दा नैबे डिआव गैया नालाय एसे थांबावनांगौ डि आस्ते मारिलां बेखौबो जोंना बे फैबाय नैबेबो फैबाय डिआव दा बेखौ मोननैजों बोजाबनानै नायदो माबायदि जाखो नटआ दा नटआ जाबायबो दाना जोंनो नांगौ दोंसे लास्ट नैबे गिदिर बे गिदिराव जोंना मा नांगौ बेयाव ए नांगौ दाना एयाव लांदो बेखौबो आस्ते आस्ते दा जोंना बेबो ए थांबाय दा जोंना कमप्लिट जाबाय गासैबो जों बेखौ फज'खांनायनि उनाव जोङो दोंनैजों बोजाबनानै नायबावनांगौ माने गाबनायखौ थाल लानांगौ आरो एसे हेरफेर थायो माने कमप्लिट जाथारा माने सेरजानि दिरुङा रुङो नालाय एखमबा समाव माने बोथोंनाय जायाबा दा नों बेखौ सल' जिखुनु जि स्केलाव सल' दामा ओरैनो ट्रेडिसनेल सिफुं जिजों दामा दा नांसिगोन आरोखि जेनेबा नों जि स्केलनि सल'जों दामफानो हाबाय एबार गोसोबायदि दा नों जिखुनु दामनो हासिगोन एबार सल'आ फैसिगोन जुदि डिउस टिउनबाथ' माने सल'आ जानाय नङा दा स्केला जाबाय जि स्केलाव दा नों सल'बो दामनो हासिगोन जिखुनु दोंसे सल' दामदो दानिया र' सल' दामनायनि रुमफिनबाय माने दसेनो बे दिरुङा गोदान ना
लाफिनबाय। दा फैबाय नों जिखुनु जाया दामनांसिगोन। दिरुङा गोदान बिनि थाखाय के गाबबाय थादों माने बेखौ गोदानसो बे सेरजायाबो माने दिरुङाबो एसेग्राब गोरा जायाखै बेखायनो डिस्टिउन जाबाय थायो। होमबा आंनि भिडिअआ बेखिनियानो। नोंसोरो मोजाङै नायनानै बानाय। जुदि बुजियाखैबा नोंसोर कमेन्ट बक्सआव सोंफिन। बिदिनो आं नेक्स्ट भिडिअ G स्केल, A शार्प स्केल, D शार्प स्केल, E स्केलाव बोरै फेंनो आं फारि फारि लाबोबाय थागोन। फार्स्ट टाइम आं G स्केल फेंनायखौबो लाबोबाय। नैबे G स्केलमोन दा फेंनाया। नोंसोर एबार G स्केलाव दामनो हासिगोन गोसोबायदि। जुदि रोङाबा रोंखानायफोरनोथ' नाङा नालाय, जाय रोङा बिसोरो नायना बानायनो हासिगोन। बाय बाय।